गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं टेट आनजादाव उथ्रिसार होनानै फोरोंगिरिनि जेंनाखौ बोस्रांनो नाजानायनि थांखिजों बेसेन नाङै स्पेसियेल टेट कचिंखौ मैया बेखेवनानै होनाय जायो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एसपायार सेनियर सेकेन्डारि फरायसालियाव मैया बेसेन नाङै स्पेसियेल टेट कचिंखौ बेखेवनाय जायो। बे स्पेसियेल टेट कचिंखौ बेखेवनानै होयो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव टेट आनजाद लिरनो गोनां बिजाथिफोरनि थाखाय गासै 25 साननि बेसेन नाङै स्पेसियेल टेट कचिंआ मैयानिफ्राय जागायजेनो। मख'नो गोनांदि आसाम सरकारा फोसावनाय जानो गोनां 6 सिडुल स्पेसियेल टेट आनजादखौ खुंनो लानायखौ बिथा खालामनानै बे गोनां कचिंखौ बेखेवनाय जायो। हाग्रामा महिलारिया 3,000 कौटि रां दाहाराव गोदो होनानै गालांदों आरो बे दाहारखौ बिटिआर सरकारा सुख'गासिनो दं। हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय समाव 3,000 कौटि रां दाहाराव गोदो होनानै गालांदों आरो बे दाहारखौ सुफुंनो थाखाय बिटिआर सरकारा बिबानखौ लाबाय आरो सुख'गासिनो दं होननानै गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङो। हाग्रामा महिलारिया बर' हारिखौ सिबिनो गोसो गैया। बिथांनो खालि पावारखौल' नांगौ जानायखाय प्रमद बर'खौ नंखाय दाय जाबसिननानै पावारनिफ्राय होखारनो हागोननि सिमां नुनानै खामानि मावनो ओंखारदों होननानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों। बिटिआर सरकारा गोजौमानि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था 2023 नि थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सौदारबिथा लेसेरा गामिनि थागिबि रजनी स्वर्गियारी बिथांखौ सायख'बाय। 1979 इं मायथाइनिफ्राय रेडिअ' महरगिरि आरो मेथाइ सुजुगिरि गनायथि मोननानै जांख्रिथायारि माहारियारि मेथाइ रोजाबनाय आरो सोरजिनायजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादाव बिबान रुजुननानै बर' हारिमुनि बिथिङाव मैखोमै बिहोमा होबोदों रजनी स्वर्गियारी बिथाङा। फैगौ 17 एप्रिल खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गुवाहाटीनि AIIMS खौ बेखेवगोन। गुवाहाटीआव थानाय सांसारि ओनसोलनि अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्सखौ फैगौ 14 एप्रिल खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। एसियान हादरफोरनि गेजेराव बड'लेण्ड हालामनि तामुलपुराव खुंजानाय मुलुगनां थाखोनि 4थि एसियान ख'ख' चेम्पियनशिपआ मैया थुंगेबाय। 20 मार्चनिफ्राय 23 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनाय बे मुलुगनां 4थि एसियान ख'ख' चेम्पियनशिपआ गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। बे बादायलायनायाव एसियान हादरमानि सिङाव थानाय भारत, बांलादेश, नेपाल, भुटान, इराक, इरान, खोला करिया, मालयेशिया, इन्ड'नेसिया, श्रीलंका बायदि हादरफोरनि गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन। 4थि एसियान ख'ख' चेम्पियनशिप बादायलायनायाव भारतनि हौवासा आरो हिनजावसाफोरनि मोन्नैबो हानजाया देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि ख'ख' चेम्पियनशिपनि हौवासा आरो हिनजावसाफोरनि फाइनाल गेलेनायाव मोन्नैबो हानजायानो भारत आरो नेपाल हादरनि गेजेराव जादोंमोन। LPG गेस सिलिन्डारनि बेसेना फिन खेबसेबाव बारायदों। न'आव सोलिनाय LPG सिलिन्डारनि बेसेना 50 रां बारायदों आरो कमार्शियेल LPG सिलिन्डारनि बेसेना 350 रां बारायदों। बेसेन बारायनायखौ नोजोर होयोब्ला कमार्शियेल LPG सिलिन्डारनि बेसेना दिल्लीयाव 1,769 रांनि जायगायाव 2,119.5 रां जादों। कलकातायाव 1,870 रांनि जायगायाव 2,221.5 रां जादों। मुम्बाइआव 1,721 रांनि जायगायाव 2,071.50 रां जादों। चेन्नाइआव 1,917 नि जायगायाव 2,268 रां जादों। फारसेथिं न'आव बाहायनाय 4.2 किल'ग्रामनि LPG सिलिन्डारनि बेसेना दिल्लीयाव 1,053 रांनि जायगायाव 1,103 रां जादों। मुम्बाइआव 1,052.50 रांनि जायगायाव 1,102.5 रां जाबाय। कलकातायाव 1,129 रां जाबाय। चेन्नाइआव 1,068.50 रांनि जायगायाव 1,118.5 रां जाबाय। आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव 1,145 रां जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।